आंनि मुङा मुक्तार बसुमतारी, गामि गौसिंपारा। दा थांनाय 3 थारिखनि मोनायाव जिरायनाय गैयै अखा हानायनि जाउनाव आंनि दुब्लिनि माथावरिया बायनानै आंनि माइखौ बाला फबजोबलांबाय आरो। दा बाला फबजोबनानै गोबां खहा खालामलांबाय। दा आंनिजों लोगोसे गोबां मानसिनि माइयानो खहा जासिगोन एबार जुदि बाना जाबावोब्ला, बे माथावरिखौ थेनायनि सिगां जुदि बाना जाबावोब्ला गोबां खहा जागोन। दा आंहा आबादजोंनो थांनानै थानाय सासे मानसि, दा बे हिसाबै बे आबादा गैयाबानो आंनि न'खर खुंनाया जारला जायो। बे हिसाबै आंहा गोसोआव जोबोद दुखु मोनदों। दा बेनिखायनो जाहाथे सरकारा एसे माबाफोर अनसुंथाइ होयोब्ला बिनि थाखाय आं जोबोद गोजोनगौमोन। दा आंनिजों लोगोसे ओरै आंनि आफाङाव जेसेबां दुब्लि दं, बिसिनि दुब्लियाबो दा एसे अखा हाबानो दैया बेजों थांनानै गोबां न'खरनि माइफोरखौ खहा खालामगोन। दा बे हिसाबै दा बे माथावरिखौ जाहाथे सरकारनिफ्राय एसे रां अनसुंथाइ हरनानै बानायनानै होयोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौ। खहायाथ' आंना गासै बाहाय 9 बिगा दङमोन। बा 9 बिगानि बिथोराव गैयाब्लाबो 4 बिगासोआ खहा जाबाय होननानै आं सानो आरो। दा बाहाय आंहा माइ गायनायाव गासै आङो ट्रेक्टरजों एवनानैसो गायजोबदोंमोन। खामला थामला गासै 23,000 खरस जादों आरो बाहाय माइ गायनायाव। फैगौ समावथ' बे माथावरिखौ थेयाब्ला आंहा आंखाला गोबाङानो जागोन। दा बेरे रोखा नुहुरखानाय। सिगां समावथ' आङो बोसोरे एफा माथावरिखौ फाहामोमोन। नाथाय देग्लाय बे एन्जर गुदुंजों बोरै गब्लं जानानै बायलांखो बेखौ आन्दाज मोनस्लाबाखिसै आरो। सरकारनिफ्राय आं दासिम जेबो माबा मोनफेराखै। खावलायदोंमोन सिगाङाव बै रायजो सोरखार रायजो आसनि बे माबायाव आं हरदोंमोन बे माथावरिनि थाखाय। खिन्थु बाहाय BPF नि सरकार थानायलाय बिसोरो जोंनि स्किमखौ मोनसेबो सोनानै होआखै। दा बे हिसाबैनो आं बेखौ सरकारनि तरफनिफ्राय जेबो खामानि मावनो मोनाखै आरो। जोंनि एरियायावथ' हरै आमिनपारायावबो गोबां खहा जादों। खहाया सासे मानसिनि न'आथ' लोमजोबनानै मोसौ मासे थैगुलायदों, दाउ अमा गोजावलांदों। दाख्लै बे थांनाय सुक्रुबार जिउ मानसि सासे खहा जादों।